टिकटक गैलिया दा बेखायनो हाग्रामाया बुंदोंमोन दिल्लीयाव थानानै बे सुक्तिया मोजां बड'लेण्डआव फैनानै बुंदों बिटिआरनि सुक्तिया सुफुंजायोब्ला मावफुंजायोब्ला आलादा रायजोखौनो मोनखासिगोन बर'फ्रा नरेंद्र मोदीनि सिगाङाव हाग्रामाया बुंदों बहुत अच्छा हुआ बहुत अच्छा सुक्ति है हिन्दीयाव बियो भाङा भाङा बुंदों बिनि उनाव अखानायै नुबाय गासिबो लोब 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 एबसु एनडिएफबिनि जों थांजोब्बाय इउपिपिएल जों थांजोब्बाय जयेन्ट एक्शन कमिटिजों थांजोब्बाय गुबुनारिफ्राबो ज' फैबाय नुबाय जे बेजों जानाय नंला राजनितिया सोलिनाय नंलिया गादिया गोमासिगोन अखानायैनिफ्राय जाबाय माने बे सुक्तिया मोजां नङा बे सुक्तियाव जेबो गैया बे सुक्तिजों जेबो लाब जाया बे सुक्तिया गाज्रि उमुगा बेपारि उमुगा ओरै दिनै बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों सोर राइट सोर रं रायजो राजाफ्रा बिनि बिसार खालामनानै शक्ति दङ बेनिखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जोंनो खेबसे चान्स हो जोङो राजखान्थि आफाद नङा जोंनो खेबसे खामानि मावनो सुबिदा हो इउपिपिएलआव दिनै प्रमद बर' गबिन्द बसुमतारी गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै हाबबाय दिनै रन्जन दैमारिनि हान्जा एनडिएफबि एसटि हान्जाखौबो खावलायदों गोबां दिनै हारिफोरा दिनै जगदान जादों दिनै गावनि संगठनखौ गारना फैना दिनै इउपिपिएलआव हाबदों बयबो बुंदों परिबर्तननि सार्थआव साख्रि बाख्रि जोंनो दिहुननांगौनि सार्थआव 1500 कौटिखौ बाहायनांगौनि सार्थआव रायजो राजानि मोजां मावनांगौनि सार्थआव सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अनसुंथाइ होनांगौनि सार्थआव दिनै मोनसे परिबर्तननि सरकार नांगौ खेबसेनि थाखाय भट हो खेबसेनि थाखाय परिबर्तन लाबो आरो जोङो बयबो खामानि मावनानै जानो हानाय सुबिदा जोङो लानो हाथों मोननो हाथों बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै स्ल'गान होदों जे खेबसे भट हो खेबसे परिबर्तन लाबो आरो बयबो जाहाथे जोंनि बड'लेण्डआव रायजो जानाय साफ्रोमबो बिमा बिफानि गथ' गथायफ्रा जोंनि रायजो राजाया जाहाथे खामानि मोननो हायो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ खावलायदों आरो बे गोलाव समनि आन्दोलनाव सोमावसारनायनि थाखाय रायजो राजाया जेरैबायदि दुखु खस्थ' खालामबाय थाखा फैसा खरस खालामबाय बयनोबो धन्यबाद बावनानै साबायखर बावनानै मोनसे न'खराव मोनसे जोंनि एबसुनि कार्ड वान फेमिलि वान कार्ड जोङो साबायखर बावनाय जोङो लाइजाम हरदों जोंनि दख'रा जिल्लाफ्रा बेखौ रानगोन आरो नोंथांमोननो जोङो साबायखर बावहरदों दा रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोबो दङ उनावबो थागोन हारिनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो बेयाव जों जेब्लाबो कमप्रमाइज गैया सोरबा हारिया जोंनि थाखाय खहा लाबोनो नागिरदों सोरबा जोंखौ गाग्लोबनो नागिरदों एबसुआ बिनि थाखाय मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा बर' जातीयताबादि सिन्ताखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन नाथाय समाज आरो हारि जौगानायाव जों रायजो जाफानाय गुबुन गुबुन हारिखौबो जों जौगालांहोफानांगोन नङाब्ला बिसोर जोंनि सुथुर जागोन जोंनि सुथुर जायोबा जोंहाबो खहा दङ बिसोरल' खहा जानाय नङा दा बेखायनो दिनैनि समाव जों रायजो जानाय जाखिनि हारि हारिसाफोर दङ जों बिसोरखौबो जौगाहोनांगोन दा बेखाय दिनैनि बे समाव जोङो उदालगुरि दख'रानि सिङाव थानाय रायजो राजाखौ आं खावलायदों जे जोङो दाद गोसो लानानै मोजां गोसो लानानै फैबाय थानाय समाव जाहाथे हारिनि खामानि मावनो हायो गोदान दैदेनगिरिफ्रा खेबसेनि थाखाय जाहाथे सुबिदा मोनो आरो बे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव MOS आव थानाय दफा आरो फसंथान इनस्टिटिउसनफोरखौ माने रोखा रोखायै मावफुंनो हायो बिनि थाखाय बयबो सुबिदा होनांगौ आरो बिसायख'थिनि समाव जानला मानला बुंलाबायनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा सोंखारिनाय गामियाव फैनानै थाखा फैसा राननाय मन्दिराव गिर्जायाव सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा फैसा होनाय खुन्दुं कम्बल आठुवा राननाय बेबादि थासारिखौ जाहाथे रायजो राजाफ्रा गनाया बजबा एकमात्र एकर्डनि सार्थआव जोङो जिहेतु फैसा मोननो थांगासिनो दङ अधिकार मोननो थांगासिनो दङ जोंनि फसंथाना गायसनजानो थांगासिनो दङ दिनै जेलाव थानाय जोंनि केडारफोरखौ जोङो लाबोफिननांगोन केस उठायनांगोन रिहेबिलिटेसन जोङो होनांगोन बिथांमोना न'आव थांफिननो हानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो मावनांगोनबा सुक्ति खालामग्रा मानसिफोरा गादियाव जिरायनांगोन सुक्ति खालामग्रा मानसिफोरा दैदेननांगोन सरकारखौ नङाबा बे मावफुंजानाय नङा दा बेखायनो जोङो गोजोननाय मोनदों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों मैया आसाम सरकारनि फाइनेन्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बेखौ सरकारि कलेज गभर्नमेन्ट कलेज हिसाबै बे भेन्सारमोन नन प्रभिन्सियेलाइजेसनमोन जोंथ' प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै एकर्डआव लिरना लाबोदों मानो होननानै बुङोब्ला
क'क्राझार बे मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गंसेल' मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज आरो दिनै गुवाहाटीयाव जि दङ बेयाव शोभा ब्रह्मआ क'क्राझारनि बे प्रिन्सिपाल जादों दिनै रबिराम ब्रह्म जोंनि जायगानि बर'दा इउनिभार्सिटियाव मास्टार अफ फाइन आर्ट्स MFA खालामनानै दिनै बिथाङा आर्टिस्ट भिलेज खुलिनानै दङ आरो बिथांमोननि सन्मानखौ नायनानै बिथांमोना मर्यादा मोनदों आरो जोंनि लाइमोनफोरा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सआव जाहाथे जौगालांनो हायो डिग्री लानो हायो साख्रि बाख्रि लानो हायो बिनि थाखाय जोङो बेखौ एकर्डआव लिरना लाबोदों दा बेखौ प्रभिन्सियेलाइज नङा डाइरेक्ट सरकारि फसंथान हिसाबै मैया घोषणा होबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेखौ दानायनि थाखाय मैया बाजेटआव घोषणा होबाय दिनै NDBनि रिहेबिलिटेसन दाख्लै जोङो बुंदों भारत सरकारनि पलिसिया 4 लाख ना 4 लाख ना बुंदों आरो जोङो बुंदों NDBनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे बे एमाउन्टआ खम जानाङा बे एमाउन्टआ खम जानाङा दिनै बिथांमोना 10 लाख हायोबा 10 लाख आरो बिनि बारा होनांगौ होननानै दाबि होदों दा भारत सरकार आसाम सरकारा बेखौ रायलायनानै माने थांखि लानो होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो मैयानि बाजेटआव बे फैबाय दिनै सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बर' बिजोंनि सोलोंथाइ दिनै बर' मानसिफ्रा इंराजि मिडियाम हारसा मिडियामावबो फरायो खम बिबांनि फरायो नाथाय जोंनि मेक्सिमाम गामि ओनसोलाव बा टाउन सहर जेराव दङ गैया मानो दिनै बर' मिडियामाव फरायो बर' मिडियाम थांना थायोबा बर' रावा थांगोन बर' रावा थाङोबा बर' जातिया थांगोन बर' रावा 90 सिडुलाव हाबबाय बर' रावा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बे एकर्डआव फैबाय आरो बिनि उनाव बर' मिडियामाव जाहाथे जोङो साख्रि बाख्रि मोननांगौ बर' मिडियाम स्कुला थांना थानांगौ जोंनि गथ' गथाया लेखा फरायनांगौ बे फरायनांगौ साख्रिबो दिहुननांगौ सोरजिनांगौ मानो होननानै बुङोब्ला बर' मिडियाम स्कुलाव बर' मास्टारानो साख्रि मोनगोन सोरबा हारसा बांगाल मारवारि बिहारिया मोननाय नङा आरो बिजों बर' मानसिफोरनि थांना थानाया जौगादों साख्रियाबो बारायदों दा बेखायनो बर' मिडियाम स्कुला थांना थानांगौ दिनै गोबां स्कुला थैबाय फरायसा गैयिनि थाखाय गोबां स्कुलाव मास्टार गैया सम मथे लेखा मोना बे जेंना जेंसिया जाहाथे जोबो जोङो मास्टार मोननो हायो लेखा मोननो हायो स्कुला थाङो टयलेट जों माने जोङो मोननो हायो मिड डे मिल मोजां मोनजानो हायो स्कुल बिल्डिंआ स्मार्ट क्लास जानो हायो बिनि थाखाय डाइरेक्टरेट लानांगौ मोननांगौ होननानै जों दाबि होबाय आरो बेखौबो दिनै बिथांमोना गायसननो होननानै मैयानि बाजेटआव होदों दा आङो गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयासै जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दङ रायजो राजानियाव मोनसेल' आपिल फैबाय थानाय बिसायख'थिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों आपिल खालामदों जे सुक्तिनि सार्थआव दैदेनगिरिफोरखौ जाहाथे राइट जायगायाव जोङो फज'नानै बे सुक्तिखौ आखरे आखरे मावफुंनायाव जाहाथे साक्सेस जानो हायो आरो मावफुंनो हायोबा जोङो जौगागोन मावफुंनो हायाबा बियो व्हाइट पेपार जानानै थागोन बिनि कुनु माने दाम गैयै जागोन दा बेखायनो जोंनि मोनफ्रोमबो एकर्डआ माने मर्यादा मोनदों मान मोनदों मावफुंजाबोदों दा बे एकर्डनि जिखिनि दफा बेबो मावफुंजानांगोन दा बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जों कुनु राजखान्थि गेलेग्रा आफाद नङा आं बुंदों राजखान्थि बाथ्राबो जों बुङा नाथाय सुक्तियाव जों जिहेतु सहि होबाय सुक्तियाव सहि होनाय हिसाबै सरकार सालायनांगोन जोंनि दैदेनगिरिफ्रानो बेखायनो रायजो राजाया सुक्ति खालामग्रा मानसिफोरनि फेभाराव बे हानजानि फेभाराव UPPL नि फेभाराव जाहाथे बयबो सानगोन खामानि मावगोन भटखौ होगोन आं बेखौ दिनै एबसुनि मेल मिटिंब्लाबो बै सुक्तिनि खाथिरावसो आं बुंदों कुनु पलिटिकेल आं भाषा बुंनो नागिराखै एकमात्र बर' शान्ति सुक्तिया साक्सेसफुल जाफुंथों मोगथाङाव जाथों बिनि थाखाय रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होयो हेफाजाब होयो खामानि मावो आरो बयनिबो जाहाथे प्रसार खालामो बेखौनो बुंनानै रायजो राजानिसिम आङो साबायखर बावफिननानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।